खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नगरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दा आंजों लोगोआव दं खुलुमबाय आं रैरुब नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय ISSF वर्ल्ड कपनि शुटिंआव अभिषेक वर्माया गल्ड मेडेल आरो सौरभ चौधुरीया ब्रन्ज मेडेल लाना भारतनि थाखाय गोग्गाथाव लाबोदों बावैसो राजीव गांधी खेल रत्न आरो अर्जुन एवार्ड बान्था फोसावनाय जादों नैथि मनोरंजन लाहारि गोसोखां फालिथाय लोगोसे खुंगा 14थि बोसोरसालि जुथुमा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गुथुम मेलनि थाखाय साखाफारा धेमाजि जिल्लानि 3थि ताइकान्ड' चेम्पियनशिपआ जाना थांबाय भारत आरो वेस्ट इंडिजनि गेजेराव नैथि टेस्ट मेचआ जोबबाय दानिया फैदो आबुं रादाबाव गोजोननाय थाबाय रैरुब नार्जारिनिसिम दानिया फै थांनाय 30 आगस्त खालारखालि रिय' डि जेनेरिय'आव जानाय इंटरनेशनल शूटिं स्पोर्ट्स फेडारेशन वर्ल्ड कपआव भारतनिफ्राय एशियान गोल्ड मेडेलिस्ट अभिषेक वर्माया गोल्ड मेडेल आरो सौरभ चौधुरीया ब्रन्ज मेडेल लाबोना भारतनि मोनसे गोग्गाथाव लाबोदों गाहायै 29 बोसोर बैसोनि अभिषेक बिथाङा बेजिंआव जानाय वर्ल्ड कपआवबो गोल्ड मेडेल मोननो हादोंमोन बिथाङा बेबादि भारतनि गोग्गाथाव लाबोनायखौ बयबो साबायखर होदों थांनाय 29 आगस्त खालारखालि गोदान दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव भारतनि गिबिसिन आइजो पारालिम्पिक सिलभार मेडेलिस्ट दीपा मालिकनो मानगोनां भारतनि हादरगिरि मानगोनां रामनाथ कोविन्दनि आखाइजों राजीव गांधी खेल रत्न बान्थाखौ होनाय जादों गाहायै बिथांजोआ 2016 मायथाइनि रिय' पारालिम्पिकआव सिलभार मेडेल एशियान आरो कमनवेल्थ गेमआव देरहासार जानो हादोंमोन सुलुं मोननाय बादिब्ला बिथाङा रासियायाव जानो गोनां वर्ल्ड चेम्पियनशिपनि थाखाय गोख्रै साखाफारा जागासिनो दं गाहायै बेजों लोगोसे वुमेन क्रिकेटार पूनम जाधव एशियान गोल्ड विनार हेप्टाथलेट स्वप्ना बर्मन फुटबलार गुरप्रीत सिंह सिंधु बक्सिंनि नैथि बार गोल्ड मेडेलिस्ट सोनिया लाथर एशियान गेम सिलभार मेडेलिस्ट फुआद मिर्जा मोटर स्पोर्ट्स एससी गौरव गिल आरो काबाडि केप्टेन अजय ठाकुर गासै 19 सा हादरगिरिनि आखाइजों अर्जुन बान्थाखौ होनाय जादों आरोबाव सुलुं मोननाय बादिब्ला द्रोणाचार्य एवार्ड रेगुलार केटेगरिनि थाखाय महेंदर सिंह डिलन एथलेटिक्स सन्दीप गुप्त टेबल टेनिस आरो बिमल कुमार बेडमिन्टनाव मोननो हादों द्रोणाचार्य एवार्ड लाइफ टाइम केटेगरिनि थाखाय सन्जय बरदवास क्रिकेट रामबीर सिंह ककार काबाडि आरो मेसबार पटेल हकीआव मोननो हादों फैगौ 4 सेप्तेम्बर खालारखालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्मनि नब्लाङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय थुनलाइयारि फरायसाफोरा देग्लाय खुंगा 14थि बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे नैथि मनोरंजन लाहारिनि गोसोखांथि सानखौबो फालिनो आखायाव लानाय जादों सुलुं मोननाय बादिब्ला बे मेला फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायनाय जागोन गाहायै दा आफादगिरि लब कुमार नार्जारि आरो गाहाय नेहाथारि फुंखा ब्रह्मनि नाजानायाव बे मेलनि लाहार फाहार हाबाफारिया जागासिनो दं थांनाय 31 आगस्तनिफ्राय 1 सेप्तेम्बरसिम धेमाजिनि एसि फ्रान्सिस डि सेल्स स्कुलआव जिल्लानि दाब दाब जायगानिफ्राय बादायलायनो बाहागो लाफैदों गाहायै बे बादायलायनायाव गोबां सुबुङानो इयुन समखौ सोरां खालामनो थाखाय बाहागो लाफैदों बे बादायगिरिनि गेजेराव सोनाब सानजारिनिफ्राय बाबुल इस्लारिनि दैदेननायाव सा 9 बादायगिरिनि मादाव सा 1 गोल्ड मेडेल सा 4 सिलभार मेडेलिस्ट आरो सा 3 ब्रन्ज मेडेल मोननो हादों थांनाय 30 आगस्तनिफ्राय किस्टनआव भारत आरो वेस्ट इंडिजनि गेजेराव जानाय खेला जोबबाय गाहायै भारतआ सेथियाव अल आउट जाना 414 रान खालामो नैथियाव 168 रान खालामो आरो वेस्ट इंडिजआ सेथियाव अल आउट जाना 117 रान खालामो भारतनि बुमराया सेथियाव 8 विकेट लायो आरो हनुमान बिहारिया 111 रान खालामनो हायो दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों